Lagai माबायदि मोसानाय जाखो ब्रादार्स बियो आयु इंलेण्ड चाइना पाकिस्तान हिन्दुस्तान क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बबेनि मोसानाय जाखोलै बे दिनैसो नुफेरबाय आं गाइस जोंनि बर'आव एथ' डेन्जार मोसानो रोङोना दिनै नुफेरबाय आं गिबि खेब बिदि जायो नालाय मोसानाया आयु है फाला मोसायोलै नोंबो बिदिखि जायो मोसानाया मा हनै नुवा बे भिडिअ'आ जायफोर गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड रोगा जाबाय बिसोरनि थाखाय लोगोफोर मोजां मोननायखौ दाफोथाय नोंसोर मोजां नंगौ जों बयबो मोजां मोनलायफुनाय समाव सोर मोजां सोर गाज्रि बेफोरखौ बिजिरस'नो नायसननो रोङा नाथाय जेब्ला नोंनिफ्राय बियो गोजानाव थांगोन अब्ला नोङो लाख'हायै सुख'हायै दुखुखौ सैनांगोन नाथाय बे मोजां मोननायनि थाखाय नोङो नोंनि बेसेन गोसा जिउखौ खोमानानै दाला मानोना बे नोंनि जिउखौ मोननो गोब्राब मोजां मोनलायनायखौल' सैथो मोजां मोनलायनाय होना बेवहाय सोरबा मोजां मोनलायनायाव मोनलायाबो जानो हागौ बा सोरबा मोजां मोनलायनायावनो मोनलायगोनबो जानो हागौ नाथाय नोंनि बे मोजां मोननायाव नंखाय अननाय दाहो आरो नोंनि बे मोजां मोननायाव देहायारि सोमोन्दो गोसोआरि सोमोन्दो बे मोननैखौ दालाबो मोजां मोनलायनायाव दिनै जोबोद दुखु मोनो नोंसोर थैनायनि खोथा बुङोब्ला जों जोबोद दुखु मोनो बेनिखायनो मोजां मोननि थाखाय जिउखौ दाहो नंगौ बिथाङा थिगखौनो बुंदों आरो मोजांखौनो बुंदों जानो हागौ बिथाङा बियो गाव खनसे जाखांबाय बेखायनो आरो रावखौबो जाजानो लुबैयाखै बे मोजां मोनलायनाया मा आरो बे मोजां मोनलायनाया मा बेखौ रावबो मिथिया बुजिस'नो हाया नाथाय जेब्ला नोङो मोनगोन साजाखौ अब्लासो बुजिगोन जे बे मोजां मोनलायनाया मा दिनै गोबां मानसियानो मोजां मोनलायनानै सोरबाबा थैबोबाय सोरबाबा गावनि जिउखौनो फोजोबना लाबाय आरो सोरबाबा समाजनि बेरेखाबो हाबा मावगासिनो दङ नोंगौ खोनासंबाव बिथाङा मा बुंबावनो ससेखौ दुखु मोनो बेनिखायनो मोजां मोननि थाखाय जिउखौ दाहो जोबोद गिखांनाय मोनो दिनै नोंसोर थैनानै थाङोब्ला जों सोरजों रायलायनो मोजां मोननायखौ दाफोथाय लोगोफोर मोजां मोननायनि थाखाय जिउखौ दाहो बिथाङा बयखौबो बुंदों जे मोजां मोननायखौ दाफोथाय आरो मोजां मोननायनि थाखाय जिउखौ दाफोजोब बिथांमोनहा आरो जों बयबो दुखु मोनो सोरबा सासे मोजां मोननायनि थाखायनो गोसथोलायनायनि थाखायनो थैयोब्ला जिउ गोमायोब्ला नाथाय बे दुखुखौ बै मानसिया साननो रोङा जे मोजां मोनलायनो थाखायनो मोजां मोनलायबानो जे मोनलायनांगौ बेखौ सानो मानसिफ्रा नाथाय नङा नोंनि खाफालाव लिरनाय थाब्लासो बे मोजां मोनलायनायखौ मोनफुं মন গলে মোৰ কাষলে আহিবা এদিন কলে কিদৰে খাওঁ কিদৰে आं बयखौ बुङो बेबायदि मोजां मोनलायनो थाखाय न'खराव बा नोंसोर सानैजों मोजां मोनलायनायाव नांलायनाय खमलायनाय बेफोर जाखायो नाथाय बे मोजां मोनलायफुनाय समाव नोंसोरो माब्लाबाबो मन्दिराव हाबनानै बेफोरबायदि गावसोर सानैजों बा नोंसोर सानैजों माब्लाबाबो सिरियै जुलि दाजा बेफोरो समाजनि बेरेखा खामानि समाजनि खोथाखौ सानोब्ला बिसोरबायदि मानसिफोरखौ साजा होथारनांगौ नंगौ बेयो समाजनि बेरेखा खामानि मानो होनना बुङोबा बिसोर सानैनि बैसो आरो समा दानो जुलि जानाय सम जायाखै नाथाय जोंनि बर' समाजाव मोनब्ला बेफोरखौ दासिम जों एसेबाबो सोंखारिनो हानाय मोन्थाय थागौमोन नाथाय बियो जोंनि बर' मानसि नङा जोंनि बर' मोनब्ला दिनै बेखौ जों माबा मोनसे खालामनो हागौमोन जे जों नङाबाबो समाजनि मोजां सानग्रा मोजां खामानि मावग्रा गोबां गेदेमा सुबुंफोर दं बिसोरो जानो हागौ मोजां खामानि मावगौमोन जुदि बर' मोनब्ला गाइस बिसोर सानैया बर' नङा दे आं बिसोरनि सानैनि टपिकखौ लाना फैदों जाहाथे जोंनि बर'फोरा बेफोरबादि दाजाथों दाख्लै थांनाय दुर्गा फुजा जे दुर्गा फुजायाव बांसिन मानसिफोरनि भाइरेल भिडिअ भाइरेल फट' नुनो मोनबाय थादों नंगौ फुजा मेला फैयोब्ला बांसिन मानसिफ्रा इन्जयआव थायो इन्जय जा खिन्थु नोंसोर इन्जय जानायखौ जोंनि केमेरानि सिगाङाव दालाबो दिनै नोंसोर लोंदों नोंसोर जादों बेखौ जोंनि केमेरानि सिगाङाव मिडियायाव लाबोनाङा जे ससियेल मिडिया मा बेफोरखौ एसे सानग्रो आरो बुजिगो नोंसोर बेखौ लोंफुनाय जाफुनाय इन्जय खालामफुनाय समाव मिथियाखै
नै दा नोंसोरनो बुजिबाय बेयो मा। नोंनि केमेरायानो नोंखौ खैफोदाव खोख्लैयो। दिनै आं गोबां दुखु मोनो बिदि खैफोदनिफ्राय बारग'नो खस्थ'